फरायसालियावहाय मा जादोंमोनलाय दानि? मा जाया? मा जाया? मा जाया? नै दानि बावैसो जानानै थांनाय बांग्रिङाव बिथांमोना, जोंनि फरायसा साथामा जोखोम जादों। दा जोखोम जानायाव दङ जोंहा दिपज्यति दं, माबा दङ, हेमराज दङ, लोगोसे आरो दंबावो सुंसा। आरो बिसोरखौ मेडिकेल ट्रिटमेन्ट होबाय दं हादोद, जोंनिनो फरायसा क्लास 8नि हादोदा मेडिकेल ट्रिटमेन्ट होबाय दं। आरो सासेया खोमथा, खोमथाया जाबाय मा हेफाजाब होबाय दंना। औ, जों इमारजेन्सि एसेम्ब्लि पइन्टआव गासैखौबो दोनफैजोब्बाय। माखासेया साथामा फैनो हायाखैमोन। बे साथामा बेरेंसिजों होसिनजानानै सोरनियाबा खर'आ दोलादों, सोरनियाबा हान्थुआव दुखु मोनदों, सोरबा आरो मायाव आफाथालायाव ना खोन्था, आफाथालाखौ खोन्था। आरो माखासेया नै एकदम सेफटियै दं, रावबो जेबो माबायासै, मा होनो दुखु मोनासै। अच्छा, जो बम फटा वो कैसे फटा? बे जाबाय जोंनि मक ड्रिल। बांग्रिं जायोब्ला माबायदि रैखाथि मोननांगौ, बेनि थाखाय मक ड्रिल दिनैनि। मोजां नाय, ओरै नाहरलाय बेखौ। बिसोरखौ जों दसे उनाव 108आव लांनानै गसाइगाव हस्पिटालाव लांसै, नङाबा क'क्राझारनि हस्पिटालाव लांनाय जासिगोन दसेनि उनाव। नै बि नै जोंनि फरायसुलिफोरा दा बिराद रैखाथि जायगायाव दंफैयो। बिसोर रैखाथि मोनजोब्बाय, रावबो जेबो जोखोम जायासै ना? जोखोम जायाखै? मैं नहीं बोला, तुम्हें नहीं पता बम कैसे फटा। तुमको नहीं पता है ना, बम पता है ना? मुझे नहीं पता। बम फटा है, तुमको नहीं पता है ना? तुमको अजीना है, तुम नहीं पता बम कैसे फटा। नोङो माबानिफ्राय बांग्रि मावनायनिफ्राय रैखा मोनबाय हा? जेबो जायासै, जेबो दुखु मोनाखै, बेरेंसिया गोलैसिनाखै, बिराद मोजाङै फैबाय नोङो। दायो लांदां फोथाराव थाफैबाय, नंगौ नङा? होमबा नोङो रैखा मोनबाय। माखासेया मा जाबोखो? साथामा मा जाखो? मा जाखो? साथामा दुखु मोनदों, बेरेंसिया गोग्लैसिनदों। बिसिनाव मायाव मायाव दुखु मोनखो बिसोरो? खर'आव, आथिङाव? औ। जों दानि दसे उनाव सिगांसो मा जादोंमोन जोंनि स्कुलाव, फरायसालियाव मा जाना थांखो? मा जाखो नोंजों? मा जादोंमोन? मा मावदोंमोन जोंनाव? बांग्रि मावदोंमोन। बांग्रि मावनायाव नोंसोरो मायाव हाबना थादोंमोन? टेबोल सिङाव। टेबोल सिङाव हाबनानै नोंसोर रैखा मोनगोना मोनाखै? मोनदों। जेबो दुखु मोनाखै? साथाम साबैसे दुखु मोनखो? बैयाव थानाया, बैयाव थानाया साबैसे? साथाम। औ, साथामबो दुखु मोनदोंना? ओमफ्राय नोङो मोजाङै मोजां खारग'बोबाय। औ, गुड। बांग्रिं मावब्ला माबोरै थानांगौ बेखौ मिथिसिगोन ना? मिथिगोना मिथिया? मिथियो। गुड, बरिया। गासैबो मोजां मोनलाय। नै great Assam school check out programme earthquake and fire evacuation drill, date 29 October 2025। जोंनि कमल सिं एमपि फरायसालिया दिनै बेखौ खुंफुंदों, मक ड्रिल खालामदों। बांग्रिं मावोब्ला जों माबोरै रैखा मोनगोन, दा बांग्रिंनिफ्राय जों बोरै रैखा मोननांगौ बेनि सोमोन्दै।